गारि बिगोमाफोरनि थाखाय माखासे माबा लादों आरोबाव स्किमखौनो होननांसिगोन मोजां माखासे आरोबाव आयदा लादों बेनि गेजेराव गोजाम गारिफोरनि खोथाखौ आं बुंनो नागिरदों। गोजाम गारि माने ओरैबादि माखासे गारि थायो बे कमार्शियेलानो होन बे प्राइभेट गारियानो होन गारिया बिराद गोजाम जायोब्ला बे गारिखौ स्क्रेप खालामोबा थारमाने भाङा सिङायाव हरोब्ला बेजों लोगो लोगो आरसिआ केन्सेल जानांगौ। बे गारिनि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ। दा जोंनि बहुतआ मिथिया बे खोथाखौ। दा आरसिआ केन्सेल जायाब्ला आरसिखौ केन्सेल खालामहोनानै लायाजासे गारिखौ जुदि सोरबा सिगाङावनो अफिसनिफ्राय पारमिसन लायाजासे अफिसनो खिथायाजासे गारिखौ जुदि स्क्रेपआव थारमाने भाङा सिङायाव हरोब्ला अफिसनि रेकर्डआव बे मानसिनि नामावनो थाबाय थायो। थारमाने बिनि नामावनो गारिया सोलिबाय थादों होननानैसो प्रमान जानानै थायो। दा बे बेलायाव ओरैबादि दा आं माने कमार्शियेल गारिनि खोथाखौ बुंग्रोनि जायफोर गारिया माने कमार्शियेल माने बेनिफिट मोननाय गारि जेरै माल बोग्रा ट्राक मानसि बोग्रा बास बे टेम्प' होन इ रिक्सा होन DI होन बेफोरबायदि कमार्शियेल गारिफ्रा माने बेहाय मोनसे लिमिट होनानै दोनदों गभर्नमेन्टआ जे 2022 सननि 18 जुलाइनि सिगां जायफोर अफिसाव खिथायाजासेनो गारिखौ स्क्रेपआव हरबाय भाङा सिरायाव हरबाय सिफायजोब्बाय बे प्रमान जानांगोन माने 2022 सननि जुलाइनि 18 थारिखनि सिगां जाबाय होननानै प्रमान थानांगोन आरो बियो। थ' बेफोरबायदि गारिया बिराद गोजामबाबो हमनानै ला बेनि गारिया दिनै 10 बोसोरनिफ्राय टेक्स होआखै टेक्सबो होआखै फिटनेसबो बिराद फाइन दं माने बेफोरबायदि बिराद बुरजा फाइन दं हमनानै ला। दा बे फाइनखौ होजोबखांनायनि उनावसो नियमाव बेनि गारिनि आरसिआ MVI रिपर्टनि सायाव बेस खालामनानै गारिया स्क्रेप जायो बे नियम। खिन्थु खोथाया जाहैबाय सोरबा जुदि अफिसाव खिथायाजासेनो नैबे होनखानाय थारिखनि सिगां थारमाने 2022 सननि 18 जुलाइनि सिगां सोरबा जुदि माबायाव हरबायबा स्क्रेपआव हरबायब्ला बिथांमोनहा मोनसे सुबिदा मोनदों। बे सुबिदाया जाहैबाय जेसेबां फाइन दं जेसेबां बुरजा फाइन जाया मानो बे फाइननि 25% अफिसाव जमा होब्लानो बेना गासिबो दाय दसआ सेस जोबगोन आरो बेनि आरसिआ केन्सेल जागोन आरोखि। ओंखायनो बे स्किमा मात्र मास मोनथामनि थाखायल'। नैबे आगष्टनिफ्राय जागायनानै आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बरसिम बे सुबिदाखौ मोनगोन। गथिखे बे सुबिदाखौ लानो आं खावलायबाय। बेजों लोगोसे आरोबाव प्राइभेट गारि जेरै जोंना मटर साइकेलनिफ्राय आरम्भ खालामनानै LMB साखा खब्रैखौनो होन बेफोरबायदि प्राइभेट गारि जायफोर बेफोरबायदि गारियाबो गोजाम जाबा मानसिफ्रा बेखौ भाङासुरायाव हरो नङा होमबा। थ' एखे खोथा बिथांमोननि बेलायावबो मा जादों बिथांमोना हयथ' टेक्स थाया जानो हागौ जोंना टेक्सआ थाबो बिसोरना वान टाइम टेक्स खिन्थु कमार्शियेल गारिना माने बोसोरै टेक्स होनांगौ बिसोरो। दा बे बेलायाव टेक्सआ माने खम बेसि परिमाननि जायो। आच्ছা जा हक बेफोर गारियाबो सोरबा जुदि 2022 सननि 18 जुलाइनि सिगां सोरबा जुदि गावनि गारिखौ भाङासुरायाव हरबायब्ला बिथांमोनहा माबाफोर बेफोरबायदि टेक्स होनांगौ थायोब्ला बिनि 25% जमा होबानो माने नैबे माबायाव गावनि आरसिखौ केन्सेल खालामनानै लाफैनो हागोन। अब्लानो बेहा 0 दिननि थाखाय दाय दसआ सेस जोब्बाय। ओंखायनो आं आसा खालामदों गारिनि बिगोमा बिथांमोनहा माने नैबे सुबिदाखौ लानांगौ। बे सुबिदाखौ मात्र मास मोनथामनि थाखाय होदों। नैबे आगष्टनिफ्राय आरम्भ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर बेसिम अक्ट'बर दानसिम बे सुबिदाखौ होदों। बे सुबिदाखौ लागोन होननानै आं आरो खनसे होनबावबाय आं खुथार होनदों बिथां। ओमफ्राय दाना आरो मोनसेया जाहैबाय टेक्स उइभार माने सोरबा जुदि बिराद गोबावसिम टेक्स होआखैबा
खायफा ओरैबायदि दं टेक्सबो होआखै फिटनेस गारिनि फिटनेसखौबो बिसोरो आपडेट खालामनानै लायाखै गारिखौ न' माने गारसोनानै दोनदों माराम जाबाय सोलिला बायग्लिजोब्बाय बे टाइपनि सोरनाबा जुदि दङब्ला टेक्स होआखैब्ला बिराद गोबावसिम अब्ला बहायबो मोनसे सुबिदा होदों बे मास मोनथामनि गेजेराव बेखौ आं सिगांनिफ्राय होनगासिनो दङ आरो खेनसे होनबावबाय आं दिनै जे बे मास मोनथामनि गेजेराव बिथांमोना जुदि टेक्सखौ होफैनो लुबैयोब्ला मास मोनथाम जागायनायनि सिगांनि मासाव उइदिन 30 days जुदि होफैयोब्ला बिथांमोनहा माने 50% टेक्स रेहाय मोनगोन बेहा जुदि 10,000 टेक्स होनांगौ दंमोनब्ला मात्र 5,000 होबानो गगोन बियो बेफोरबायदि अनेक दङ आरो सोरबा बिनि उनावहाय बिनि उननि 30 daysआव जुदि होयोब्ला बेहा माने 30% माबा मोनगोन खम मोनगोन माने उनाव जायफोर होगोन बिसोरो एसे खमखौ रेहायखौ खम मोनगोन आरो थाब फैग्रोनानै मास मोनसेनि गेजेरावनो नैबे जागायनाय मास मोनसेयावनो सोरबा जुदि टेक्सखौ होनो फैयोब्ला बिसोरो बांसिन रेहाय मोनो थारमाने 50% रेहाय मोनगोन थ' बेखौबो सुबिदाखौ लानो आं खावलायनाय जाबाय आरो थार्ड आरो मोनसेबो खोथाया जाहैबाय जिथु दा सोलिगासिनो दं बेकलग जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 35,000निख्रुइबो बारा गारिनि आरसिया दाबो माने बेकलग जाजोबाखै माने अनलाइन जायाखै आरोखि आरो थिग बेबायदिनो लाइसेन्सआबो माने बिराद बुरजा दङ जागायनायावथ' बियो 1,03,000मोन दा बे कয়েकदिननि गेजेराव बहुद फैदों नोंथांमोना नुनो हागौ अफिसावबो मेरला मानसि दङ थ' बिथांमोनहाबो नैबे मास मोनथामनि गेजेरावनो गावनि डिएल आरो आरसि गारिनि आरसि आरो गावनि ड्राइभिं लाइसेन्स बेखौ अनलाइन खालामनानै लाथारनांगोन दा थांबायानो नै दिनै जुलाइनि आगष्टनि 14 थारिख गतिके बे फ्राय आधा थांबायानो एसेल'सै बे अक्ट'बरनि गेजेरावनो बेबो जोबगोन जिहेतु गतिके बिथांमोनहाबो बे माबाखौ बे सुबिदाखौ लानांगौ आरो आं स्पस्त होनबाय थादों गले गले बे मास मोनथामनि गेजेराव जुदि आरसि आरो डिएलखौ अनलाइन खालामनानै लायाब्ला बेथ' इनभेलिड जागोन डेट मिन्स केन्सेल जागोन बेयो खामानियाव फैनाय नङा ओंखायनो माबार फैनानै बेखौ थाब लाफैथों खुनु उसुबिदा गैया बाहाय माने जिखुनु कमन सार्भिस सेन्टार नङाबा कम्पिउटार सेन्टारफ्राव खामानिखौ मारै मावनो आं बेखौ एसे बुंनि जुदि गाव अनलाइनाव हायाखैबा गावनि मबाइलजों हायाखैबा जिखुनु कम्पिउटार सेन्टाराव फैनानै गावनि हमना ला लाइसेन्स दा लाइसेन्सनि गावनि जिखिनि लाइसेन्सनि डकुमेन्टस बेखौ आपल'ड खालामनानै नैबे अफिसावल' होफैनांगौ होनानैल' थांनांगौ बाहाय माने माब्रै हमना ला बिनि लाइसेन्सनि सिरियाल नाम्बारा 5,300 थ' बिनि लाइसेन्स सिरियाल नाम्बारा सोर एसिस्टेन्टनि रुमाव दं बेहाय गासिबो एसिस्टेन्टनि दरजायाव लिरनाय दंखाजोबो एथ' सिरियाल नाम्बारनिफ्राय एथ' सिरियाल नाम्बारसिम नैबे एसिस्टेन्टनि रुमाव दा बे रुमाव हाबदो ओमफ्राय जोंनाव माबा दङ मोनफ्रोमबो लाइसेन्सनिनो रेजिस्टार थाखायो जोंनाव ओमफ्राय बे रेजिस्टाराव पेजाव जुदि दङबा रेजिस्टारनि बुकआव बे पेजाव जुदि बिनिया दं होननानै बोलानानै नायदो जुदि दंबाथाय ज्राब होनानै न'आव थांदो बे हारसिंनो जाबाय थागोन बाहाय खुनु धरननि नेनाङा DTOखौ लोगो हमनाङा एसिस्टेन्टनाव हाबनानै पेजाव दं होननानै सियर जाबानो बेखौ जमा होदोबो बेनि एसिस्टेन्टनि आखायाव न'आव थांनानै उन्दुनानै थाहैदो बे हारसिं जागोन बे बाहाय खुनु लाइन होनांगौनि खोथा गैया रावखौबो लोगो हमनांगौनि खोथा गैया मात्र पेजाव जे दङ नोंनिया जे पेजाव दं मानोना जों पेजाव थानायखौ इनसियर खालामनायनि खोथाया जाहैबाय किसुमान मानसिया बाहेरनिफ्राय ओरैनो खालामनानै लानानै फैयो आरो बेखौ 2 नाम्बारनि लाइसेन्स हाबनायनि चान्स थायो ओंखायनोसो जोङो बै पेजजों गोरोबनानै नायो जुदि पेजाव गोरोबबायब्ला बै सिरियाल नाम्बारा जुदि बे पेजाव दंबा बेखौ सियर जाबायबा ज्राब होदोबो एसिस्टेन्टनि आखायाव होदो नों न'आव थांदो बे हारसिं खामानिया जाबाय थिग बेबायदिनो माबायाबो आरसियाबो बिदिनो नोंनाव आरसि मेनुवेल आरसि थाखागोन बे मेनुवेल आरसियाव जिथु इनफरमेसन दं
बिनि गारि नाम्बार सेसिस नाम्बार माबा माबि बेफोरखौ जिखुनु कम्पिउटार सेन्टाराव आपल'ड खालामदो। आपल'ड खालामखांनानै नैबे अफिसाव कनसार्न एसिस्टेन्टनि टेबोलाव माने बै माबाया कम्बाइन रेजिस्टार थायो जोंनाव बेहाय सोरनियाबा जुदि माबाया गोमाबायबाबो बाथ' बिराद सिगांनिफ्राय अफिसा दस्रा गोजानावसो दंमोन शान्तिनगरथिं बयबो मिथिगौ बिनिफ्राय लाबोनायाव हयथ' गोजाम गंफा गंनैया हयथ' एखमबा फाइलफोरखौ जाबसिननानै दोननायाव नागिरनायाव एसे गोबाव जानो हागौ गतिके बेखौ जेबो सिन्था खालामनाङा जोंनाव कम्बाइन रेजिस्टार दंखायो बे कम्बाइन रेजिस्टाराव फाइलनि अनगायैबो कम्बाइन रेजिस्टाराव मोनफ्रोमबो गारिनि बे रेकर्डआव नायनानै जुदि माबा आपल'ड खालामखांबायबा बेखौबो बे एसिस्टेन्टनि आखायाव होलांदो ओमफ्राय न'आव थांदो रावखौबो लोगो हमनायनि बे खालि बे कम्बाइन रेजिस्टाराव बे गारिनि डिटेल्सआ दंना गैया बेखौल' नायदो जुदि दंबाथाय बेखौबो बे एसिस्टेन्टनि आखायाव होदो ओमफ्राय न'आव थांदो आरो जेबो खामानि गैया। मोनसे खोथा बे कम्पिउटार सेन्टाराव जोंना कमन सार्भिस सेन्टारा सरकारि कानेक्सन दं बिसोरनो माखासे अफिसियेल इन्सट्राक्सन होनाय दङ बे इन्सट्राक्सन मथे गावसोरनि गोसोबादि बिसोरो फैसा लानो मोना बेहाय माखासे रेट दंखायो बे रेटखौ आं बिसोरनो माने शेयार खालामनो होननानै खोथा होखाबाय आरो आंनाव दंफैयो आरो अफिसियेल जोंनाव सार्कुलारबो दङ सरासनस्रायै मा जायो गारिनि डकुमेन्टस बिसोर आपल'ड खालामनायाव जोंनि सार्कुलार मथे 30 थाखा करि बिसोर मोनो बे अफिसियेल रेटआ नंगौ बिसोरबो खामानि मावनायनि थाखाय एसे फिस लायो बे लाखायो खिन्थु बे फिसआ गावसोरनि गोसोबादि लानो हाया बेयावबो मोनसे रेट दं बे रेटआ माने 30 थाखासिम दं 30 थाखासिम बिसोरो रेट लानो हायो दा बे बेलायाव जोंना पाब्लिकफ्रा थांनानै माने बे फिसखौ होनांगोन बे फिसखौ बिसोरनो होनांगोन बे हिसाबै आरो सोरबा जुदि माबायोबा बायदि बिभिन्न खामानिनि एगेन्सै माबा थायो फिस चार्ट थायो बेहाय जुदि बेसेबां जाखो बेहाय मोनसे रिसिप्ट ओंखारखागोन नङा होमबा बिसिनावबो रिसिप्ट ओंखारो बे रिसिप्टखौ बिबानो जाबाय जे बेसेबां रिसिप्ट फैखो बे रिसिप्ट मथे फैसाखौ होबानो जाबाय बेनिफ्राय बारा होनायनिथ' खुनु माबा गैया खुनु जुक्ति गैया आरो होनोबो नाङा आंथ' स्पस्ट' भाबै खावलायनो नागिरदों जोंनि माबाफोरखौ मानिजाथाव पाब्लिकफोरखौ गारि बिगोमाफोरखौ बे जेरै बिदों ओरै होनांगौनि खोथा गैया जेसेबां फिस बिदों बे फिस बिनायनि एगेन्सै रिसिप्टखौ नाय रिसिप्टआव बेसेबां प्रिन्ट आउट फैदों बेखौ नाय बिनि उनाव बे हिसाबै फैसा हो बेनो आरोखि बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 910154
7892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।